जुबिन गार्गआ भारतनि 30 हारि रावनि 20,000निबो बांसिन मेथाइ खननाय रेकर्ड दङ आरो बिथाङा 2007 आव पद्मश्री एवार्ड बान्थाबो मोननो हादों। बिथांनि देहाया दायो मोजाङै गैया, बेनिखायनो बिथांखौ आसामनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय जुबिन गार्गनि खर'नि जोखोमा बांद्रायनायखाय जुबिन गार्गखौ फ्लाइटजोंहाय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जादोंमोन। डक्टरा बुंनाय बायदिब्ला दायो जुबिन गार्गआ गिनांगौनि बाहेरायाव दं एबा गिनांगौ गैया होनना डक्टरा फोरमायदों। जुबिन गार्गआ सासे मेथाइ खनग्राल' नङा, बिथाङा इन्सट्रुमेन्टफोरखौबो दामनो हागौ, जेरै गिटार, जेरै धुल, जेरै फेम्फा। बिथां जुबिन गार्गनि रैसुमै रावजों जोंनि बर' हारिनि मेथाइ खननायखौ नोंथाङा खोनाबाय जानो हागौ। बिथाङा जोंनि बर' हारिनि गोबां मेथाइ खनबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। इउर'प हादरनि हाजो-हाला हायेनफोराव एबा गामि ओनसोलफोराव 40°C डिग्री सान्दुं दुंथाइ होनायनि थाखाय अरनबारि एबा गामि ओनसोलफोराव अर खामदों। इउर'पियारिफोरा बुंनाय बायदिब्ला रोजा रोजा हाफोरा खहा जानायनि अनगायैबो 1,500 सुबुंनि जिउआबो खहा जाबाय होनना इउर'पियारिफोरा फोरमायो। दानिया फैदो मोनसे गुबुन रादाबाव। बिथाङा जादों लरेन्स बिश्नय। बिथाङा सिगाङावहाय सलमान खानखौबो बुथारनायनि धमकी होखांबाय। बिथांखौ दिनै सिधु मूसेवाला मार्डार केसआव पान्जाब पुलिसआ आरेस्ट खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलाव गोदानबा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर, मानोना नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोजां गाज्रि रादाबफोरखौ बेबायदि मोनबाय थानो हागोन।